सिगाङावथ' जों बहुत चेलेन्जेस फेस खालामदों। रायजो राजाफ्रा एनजिअखौ मोजां नोजोरजों नायामोन। नाथाय दिनै 20 बोसोर जानायनि उनाव रायजो राजाफ्रा एनजिअ होननाया मा मावो रायजो राजानि थाखाय बेखौ मिथिबाय। बिनि थाखाय जों सुखि। जोङो मेनलि हेल्थ, एडुकेशन, लाइभलिहुड, वुमेन एम्पावारमेन्ट बिनि सायाव खामानि मावो। जोङो 2004नि 23 डिसेम्बराव जों ब्रान्च 2 होननाय मोनसे लोगोफोरनि ग्रुप दं। जोङो जेला बम्बेनिफ्राय फरायनानै फैयो, मास्टार डिग्री लानानै टाटा इन्स्टिटिउटनिफ्राय जोङो बे एरियायाव मा मावनो हायो बेखौ रायज्लायनानै जों नेरसोनखौ बानायदोंमोन। आरो बे नेरसोना दिनै 20 बोसोर जाबाय। सिगाङावथ' जों बहुत चेलेन्जेस फेस खालामदों। रायजो राजाफ्रा एनजिअखौ मोजां नोजोरजों नायामोन। नाथाय दिनै 20 बोसोर जानायनि उनाव रायजो राजाफ्रा एनजिअ होननाया मा मावो रायजो राजानि थाखाय बेखौ मिथिबाय। बिनि थाखाय जों सुखि। जोङो मेनलि हेल्थ, एडुकेशन, लाइभलिहुड, वुमेन एम्पावारमेन्ट बिनि सायाव खामानि मावो। जोङो हेल्थआवहाय मेलेरियानि सायाव आराम्भआव खामानि मावदोंमोन। गेजेराव गेप दोनदोंमोन जों मेलेरिया खम जानायाव। दा आरो जों स्टार्ट खालामफिनदों। आरो वुमेन एम्पावारमेन्टनि सायाव जोङो क'क्राझार रायजो फालांगि आफाद, गसाइगाव रायजो फालांगि आफाद बिसिनि खामानि मावो। आरो जों बिसिनि एन्टारप्रेनारशिप खालामनायाव बोरै डेभेलप जानो हायो बेनि कनस्टेन्टलि सापर्ट खालामो, ट्रेनिं होयो। आरो जों आइजो फालांगि बान्थाबो होयो बोसोरफ्रोमबो इन्टारनेशनेल वुमेन्स डेआव। आरो लाइभलिहुडआवबो जों गामि गामियाव मावो। एडुकेसनाव जों मोनसे आदिबासि बे इन्टारनेटलि डिसप्लेस पिपलफोरजों खामानि मावनानै बिसोरनाव मोनसे सुलुक गोजोन स्कुल मोनसे खुलिदों। बे खुलिनानै दिनै बेनिफ्राय मेट्रिक पास जालायलायबाय। दासिमबो दं, जों कनस्टेन्टलि सापर्ट खालामगासिनो दं। आरो बे नेरसोना दिनै फैयै फैनानै 20 बोसोर जानायाव जों सेलेब्रेट खालामदों दिनै। आरो बावहाय नों नियर एबाउट 100+ एमप्लयमेन्ट मोननानै दं जोंनिनो जायगानि। बे लेखा गोरों मानसिफ्रा ओरैनो थायाब्लासिनो जोंजों एस'सियेट जाना खामानि मावो। बेनि थाखाय आं खुब सुखि आरो। गोलाव 20 बोसोराव जोङो खामानिखौ जों मेनलि बिटिआर ओनसोलाव मावो। गासिबो डिस्ट्रिक्टआव जोंहा खामानि मावो। आरो बेजों लोगोसे जों मेघालय आरो धुबुरी डिस्ट्रिक्टआव माखासे प्रजेक्ट दं जोंहा, बेवहाय मावो।